प्रेस द लर्ड इसोरा बाख्नाय जाथों साफ्रोम ख्रिस्ट' सिबियारि नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। Praise the Lord, इसोरा बाख्नाय जाथों आं दिनै गाहाम रादाब नोंथांमोननिसिम लानानै फैनाय बाथ्राखौ बुंथिनो लुबैनाया बेनो जे जोंनि हार्भेस्ट एजि चार्चनि इउथफ्रा जे अननायनि दैमु इउटुब चेनेल दं बे चेनेलनि दुवारैहाय नोंथांमोननिसिम गित रोजाबलायनाय बादायलायनो थाखाय मोनसे कम्पिटिसन इन्सपिरेसन हगारनो गोनां जादों। दा बेयावहाय नोंथांमोनहा गोसो गुदुं जानानै ख्रिस्ट'नि मुंखौ गौरव खालामनो थाखाय बादायलायदो आरो बेयाव बाहागो लादो आरो जोंनि बे इउथफोरखौहाय थुलुंगा होदो आरो नोंथांमोननि बे बादायलायनाय रोजाबनायनि माध्यमजोंनो जोंनि बे ख्रिस्ट'नि मुङाबो गौरव जागोन। बेखायनो आङो नोंथांमोननिसिम गुरैयै हांख्रायहरनाय थाबाय आरो आसा खालामबाय नोंथांमोनहा गासैबो उन्दैनिफ्राय लानानै बोराय बुरि सेंग्रा सिख्ला गासैबो बे ख्रिस्ट'खौ बाख्नायनाय सिबिनायाव लोगो लानानै बे बादायलायनायावहाय बाहागो लानानै इसोरनि गौरव खालामगोन होननानै आसा खालामबाय। हामबायसै आं बेखौनो नोंथांमोननिसिम फोरमायहरनाय जाबाय। इसोरा बाख्नाय जाथों बे समाव आङो जोंनि मेथाइ बादायनायनि मोननैसो गोनांथार रुल्सफोरखौ आं खिन्थानो लुबैदों। बेनो जाबाय सेथियाव जोङो मोनथिनांगोन जोङो सेथियावहाय बे मेथाइआ गस्पेल जानांगोन आरो बे गस्पेल मेथाइखौ भिडिअ खालामनानै खेबनानै हरनो नांगोन। जोंनि वाट्सएप नाम्बार होखानाय दं बे वाट्सएप नाम्बारावहाय हरनो हागोन। आरो नैथियाव मेथाइआ जायखिजाया मोनसेल' रोखोमनि दामग्रा दामनायजों खननाय जानो नांगोन। आरो थामथियाव बे मेथाइआ सोरबा खनखांनाय एबा बबेबा चेनेलफोराव एबा बबेहाबा पाब्लिश जाखानाय एबा रिलिज जाखानाय बिदि जानो नाङा। बेयो फुरायैनो फ्रेश जानांगोन। ब्रैथियावहाय मेथाइआ हारसिङै खननाय जानांगोन माने सल' सम जानांगोन। बेवहाय सानै साथाम खननो नाङा बेयाव खावलायखानाय थाबाय। बाथियाव जों बेखौ मिथिनांगोन मेथाइआ बेवहाय मेथाइ खनगिरिफोरा बिसोरनि खुनु बैसोनि एज लिमिट थानाय नङा, एज बार जानाय नङा। बेवहाय बोराय जा बुरि जा उन्दै जा जायनि गोसो जायो इसोरखौ जायनो बाख्नायनो लुबैदों बिसोरनो खननानै जोंनो हरनो हागोन। प्रेस द लर्ड आं बे समाव सायख'नायनि माखासे खान्थिफोरखौ बुंथिनो लुबैदों। गिबियावनो दं जोंनि हार्भेस्ट एजि चार्चनि इउथफोरनि डिसिसनानो फाइनाल डिसिसन जागोन। आरो नैथियाव मेथाइनि ताल स्केल आरो मेल'डिखौ नायबिजिरनाय जागोन। थामथियाव मेथाइनि मिनिंखौ नायबिजिरनाय जागोन। ब्रैथियाव बिजिरगिरिफोरनि नोजोरावहाय बादायगिरिफोरनि पइन्ट्सफोरा समान समान जुदि जायोब्ला जोङो इउटुबनि लाइक आरो शेयारखौ नायनानै नोंथांमोननि पइन्ट्सखौ जोङो सायख'नानै होनाय जागोन। गोजोन्थों। आरो जोबनायाव ख्रिस्ट' सिबियारिफोरनि बयनिसिमबो मोनसे गुरै खावलायनाय जाहाथे जोंनि बे प्रग्रामा मोजाङै जाफुंसार जानो हायो बिनि थाखाय अन्नानै बयबो आरज खालामनानै होदो आरो लोगोसे जेसे हायो हाजासे शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो जाहाथे जोंनि बे प्रग्रामखौ बयबो मिथिनो हायो। गोजोन्थों।